आं मोजां संसार जागोन आंहा जेबो बिजों प्रब्लेम गैखाया। माबानो जायनो मेनोनो इदिनो फानग्राखानो मानसिया। स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नुनानै मोनथिखाबाय मानोना नोंथांमोननि थाखाय आं दिनै लेटेस्ट आपडेट लानानै फैदों एकदम फ्रेश आरो नोंथांमोना जेब्ला बेबायदिनो फ्रेश आपडेटखौ मोनबाय थागोन आं मानोना गुबुनफोरबायदि थगायनो साना नोंथांमोननि थाखायनो आङो नैबे लेटेस्ट आपडेटखौ लानानै फैदों मानोना जोंनि बेंगालर बड' एस'सिएशना सानै गथ' गारनानै गुबुन हौवाजों खारनाय सानै गथ' गारनानै गुबुन हौवाजों खारनानै बेंगालराव थाहैनाय हिन्जाव मानसिखौ हमनो हादों थ' जोबोद दुखुनांथावना मानोना जोंनि बर' आइजो माखासे बर' आइजोफोरा बेबायदि जानाया खोब लासिं सिं आरो खोब दुखुनांथावना मानोना मैया साननैसो सिगाङाव जोंहा हाबा जाखांनानै एकदम 6 दिन जादोंमोन बे 6 दिननि उनावनो बे हिन्जावा ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामनाय बायदि माने थगायनानै माखासे हाबायाव सिखारनाय जोथोब 20,000 थाखा आरो माखासे बायदि बायदि लानानै बे हिन्जावा खारबाय आरो दा जोङो बेखौ मोनथिनो मोनदों इनफरमेसन बायदियै जोङो मोनथिनो मोनबाय बे हिन्जावा माने गुबुन हौवाजों सोरबा हौवा गारनाय सोरबा हौवाजों बियो थांनानै दङ होननानै मोनथिबाय आरो जोङो माखासे सुलुंनिफ्राय जोङो मोनथिनाय बायदिब्ला बे हिन्जावा माने फानग्रासोमोन माने बेबायदिनो जोङो गोबां बे हिन्जावनि गोबां जोङो माखासे डिटेल्स बाथ्राखौ जोङो इनकुवारि खालामबाय इनभेस्टिगेसन खालामबाय जोङो हमनानै मोनबाय जोङो मोनदांना मोनबाय बे हिन्जाव मानसिया बेबायदिनो फानग्रा देहा फालांगि खालामग्रा आरो बेबायदिनो ब्लेकमेल खालामनानै हाबा जाफ्लानानै बे जोथोबनि फैसाफोरखौ लायै खारो आरो बेबायदिनो सिगाङाव बियो हाबाबो जाखांबायमोन हाबा जाखांनानै बियो 6 मासनि उनाव हौवा गारनानै खारनाय बिहा रेकर्ड दङ थ' लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअनि क्लिप्सखौ नायोबा नोंथांमोनाबो रोखा बुजिगोन मानोना बेजों लोगोसे नोंथांमोननो दिनै आङो मोननै आपडेट लानानै फैगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय सिल्लिनि सुलमारि थानाया सिल्लि गोग्लैयो ओमफ्राय सुलमारि गामिया पस्ट अफिसाबो सिल्लि। बेसेबां गोबाव जाखो नों लोगो मोननाया जों रिलेसनशिपआव थानाया सप्तासे जाबाय। बेनि सिगां रायलायनाया बेबो कम्पानियाव मावदों आंबो कम्पानियाव मावदों 4 मास बिदिनो जाबायमोन आरोना। ओमफ्राय दा नों मा सानदों बेखौ हाबा लानो सानदों ना बिनि असे फिसायनो हगारफिनगोन? दा आं बेनो हगारफिनबाय बेनो हगारफिनबाय। नेक्स्ट बिदि खामानि मावगोन नामा नों? ओमफ्राय नोंहा न'खर दंना गैया? दङ। गथ'फ्रा सासे दं फिसाजो। बेसे गिदिर खै बोसोर? 4.5 बोसोर जाबाय। दे जाबाय नेक्स्ट टाइम बिदि खामानि मावनांगौ दे मोजां सिदा बुं हो गलमाल बुंनाङा बे सोलोंथिखौ बुं सैथो खोथाखौ बुं नोङो थांफिनोब्ला माबायै थागोन आरामसे नोंसोर दा थांनानै बावनो नोंसोर खामानि मावलायना मायो रायजो राजायासो सिगां नायगोन गतिके नोंसोर सान्तिखौ लुगैयो ना बेबायदि थांनानै बेबायदि न'खौ गाज्रि खालामनायखौ लुगैयो नोंसोर डिसिसन लाबानो जाबाय दा नोङो दा मा सानदों बेखौल' बुंदो हौवाजों थांगोन ना थाङा? नोंनिया मा नाम? आंनिया मैना ब्रह्म। ओमफ्राय गामिया? मणिपुर। दिनै दि नोङो बेजों थाफैदों जेनेबा बेसे गोबाव जाखो बेजों थाफैनाया? सप्ता खनसे जाबाय। नोङो दिनै जों नोंखौ हमनाय जाबाय बेवहाय दिनै नोंसिनि संसारनि मोजांनि थाखाय जों खालामदों दे दिनै नोंनि फिसायजों नों थांफिनगोन ना थांफिना संसार जाफिननो गोसो दंना गैया नों? दे बुंदो नोंनि फिसायजों संसार जाफिननो गोसो दंना गैया? बिदियावथ' मोनो माने सिरि नोंनि फिसायखौ नों गनायगोन ना गनाया नों संसार जानो गोसो दंना गैया नोंनि फिसायजों? नोङो बेयाव बुंनानै जों बेलेग खालामनो नों गामियाव थांगोन ना थाङा? गामियाव थांगोन। गामियाव थांगोन? थ' होमब्ला नोंनि फिसायजों नों संसार जानो गोसो गैया बेखौ मानो बुंनो हादों?
मोनसे नङा मोनसे हागोन हाया गोसो गैयाबा गैया बुं नोङो सिदानो मिथिबाय संसार जानो गोसो दंना गैया सिदा बुं दंबा दं गैयाबा गैया बुंदो दे बुंलाय मिथिबाय नोंनि गोसोआव मा साननाय बेखौसो जों सोंदों बेखौ बुंनो हाया बिनि फिननाया गैया नोंनाव थांनोसै थांनोसै नोङो दा डिसिसन ला फिसाइजों थानो हागोन ना हाया बेखौ बुं क्लियारलि बेखौसो सोंगासिनो आङो जोंनिफ्राय बेल'सो नांगौ दायो थांनोसै नुनायनि खोथा नङा संसार जानो हागोन ना हाया सोंदों आं दहायनो होनखादों माथो आं थांफिनगोन होननानै हौवाजों संसार जानो हागोन ना हाया बेखौ सोंदों उनाव हागोन हाया लांनो फैबाय जेला थांसै आं हौवाजों संसार जानो हागोन ना हाया सोंदों उनाव थांनोसै संसार हागोन हौवाजों थांगोन दा मा नेक्स्ट टाइम मालाबा लोगो हमबावगोन नामा लोगो हमला बायचान्स जुदि नों बेजों लोगो हमबावबा जों मा खालामो नोंसोरनि गोसो नोंसोर मा खालामो नेक्स्ट टाइम बेबायदि जानो मोना दे हौवाजों थांसिन दा संसार जासिगोन दा दिनैनिफ्राय नोङो हिनजावखौ टर्चार खालामबावगोन नामा खालायलाय आं बुखायाबो सार लोंनानै टर्चार खालामगोन बुवाबो आङो बुदोंबा थों आं बुखायाबो टर्चारबो खालायखाया आङो नोंखौ रायज्लायनो होआखै नों जि सोंदों बेखौ रायज्लायहो टर्चार खालायालै सार लोंनानै आरो आं मानि थाखाय नागिरदों दा आं हिनजावा गोदाव सोराव बैयाव बारैनो गुबुन हौवाजों बोरैबा लोगो मोननानै बिदि थांबाय दा नेक्स्ट टाइम आगोर नों जुदि बेबायदि गोदाव सोराव खालामोब्ला आरो बेबायदि नुबावोब्ला जों नोंखौ मा खालामनांगौ दे आं नोंसोरो जा साजा होयो आं मानियो आं मानि थाखाय नागिरदों हिनजावखौ आं रायजो जानोसो नागिरदोंना दा नों बिदि नागिरनानै लांफैबाय दा लांफिननानै आरो जों जुदि गोदाव सोराव बेबायदि खालामबावोबा खालाया टर्चार होबाय थायोबा नोंसोरो माबा एक्सन लाबो लानो हागोन आं अलरेडि नाम्बारबो दंखायो आरो मानसिखौ सिनायखाबाय एबसुआवबो हरनो हागोन आरो दिनैनिफ्राय आं मोजां संसार जासिगोन हिनजावजों होननानै बुंनांगौ दा आं मोजां संसार जागोन आंहा जेबो बेजों प्रब्लेम गैखाया आं जागोन बेजों गथ' सानै दङ गथ' सानैनि इयुननि लाइफखौ नायनानैसो आं बेखौ दा नागिरफैनाय जादों आरो मा जाबायना माबानो जायनो मेनोनो इदिनो फानग्राखानो मानसिया फानग्राखा जायजोबो लेनदेन गोनांखालै ओइ गथ'खौ नांगौआ बोराय बेफोरबायदिसो बे हौवाया बहानि जायजों खारलांदों दा उनावसो मिथिबाय थारमाने लेनदेना बे बोराय हौवायाबो लायाखैनो गावनि लोगोनोसो हैदोसो होननाय खोनाबावबाय दा र' क्लियार जाबाथाय खोन्थाहरगोन माने गावबो गावबो लायाखै लाबोयाखै ओमफ्राय गावनिख्रुइ 20-22 बोसोरनि फिसाजो फिसाला दोनखायो बै जायजों दा सन्देह खालामदों आरो ना बे हाबा जाखानाय आरो मानसिया हाबा जानाय हिनजाव थैजानाय आतसा हाबा जानाय हिनजाव थैजानाय ओमफ्राय दा बेयो जेनेबा एसे माबानो जायनो मेनोनो इदिनो फानग्राखानो मानसिया फानग्राखा जायजोबो लेनदेन गोनांखालै ओइ गथ'खौ नांगौआ बोराय बेफोरबायदिसो बे हौवाया बहानि जायजों खारलांदों दा